जोंखौ मोनसे लामा बानायनायाव एबा मोनसे मिशन बानायनायाव मावथांखि सोरजिनायाव जोंनो मदद होदों। आरो बिनिखायनो जों बुंदों जे जोंनि हारियाव दिनै मोनसे आबुं जांख्रिथायनि गोनांथि जादों। जि आबुं जांख्रिथाया बर'नि उन्दैनिफ्राय लानानै बैसोगोरासिन, आबादारिनिफ्राय लानानै लेखा गोरोंसिन गासैखौबो जोङो खौसे खालामनानै बर' हारि दानायनि मोनसे गिदिरथार मोनसे मावथांखि, बेवहाय जों बयखौबो लाफानानै जों दावगालांनो हायो। जोङो बे खोथाखौ लानानै साननाय जादों। आरो बेनि गेजेरावनो इउनिटि थ्रु स्ट्रागल बड'फाया गिदिर मोनसे खोथा बुंदोंमोन। बे जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर' हारियाव खौसेथिखौबो लाबोनांगोन। आरो बे आयदाखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मालाबाबो नागाराखै। आरो दिनै फैयै फैयै बर' हारिया खौसे जानायनि मोनसे लामायाव फैदों। थांनाय बिसायख'थियाव गोबां दान्थे बिदान्थे जादों, गोबां जुक्ति जुक्तता जालायलायदों जोंनि गेजेराव। नाथाय बेफोरो हारिखौ मोनसे गोख्रों हारि दानायनि थाखाय माखासे हेल्दी मोजां दान्थे बिदान्थिया जोंखौ मदद खालामो। नाथाय गाज्रि दान्थे बिदान्थिया हारिखौ धंस' खालामो। दा बेवहाय मोजांखौ सायख'नानै लानानै उननि समाव हारिखौ दानो थाखाय जों बयबो साखाफारा जानांगोन। आं बेखौ बयखौबो खावलायो। आं बारा गोलाव बुंनो सानाखै। जोंखौ आंबो बान्था होयो। बिनि अनगायै गुबुन हाबाफारिफोर जेरैबायदि लानांगौमोन लानाय जायाखै। जोङो फैबाय थानाय समाव जोङो बेफोर हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय